3, 2, 1, go! Hello everyone, good morning and welcome back to my son of Botlan YouTube channel. नोंथांमोना दा नायगासिनो दङ लोगोफोर दिनैहाय आं मोनसे इम्पोर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ आं दा बिजनेयाव दङ बिजनेनिफ्राय बङाइगाव थांगोन बङाइगाव मानि थाखाय थांगोन नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला दानो खिन्थागोन आरो लुबैयाखैब्ला एसे उनाव खिन्थानांगौ दानो अके थिग आं मोनसे TVS नि बाइक लन्च खालामनो थांगासिनो दङ TVS श'रुमाव लिंहरदों ओमफ्राय बे बाइकआ माबायदि नोंथांमोना on the spot नुनो मोनगोन बिनि रिभिउखौ आं नोंथांमोननो होगोन डिटेल्स A to Z नोंथांमोना मोननो हागोन दसे उनावहाय बिदिब्ला नोंथांमोना आंजों थांबाय था दा आं बिजनेसनिफ्राय आं डाइरेक्ट बङाइगाव थांगोन ओमफ्राय नोंथांमोननि थाखायहाय बे इनफरमेशनखौ आं होनो थांगासिनो दङ सल' बिदिब्ला श'रुमाव डाइरेक्ट लोगो मोनसिगोन ना मा होनो लेट्स गो लोगोफोर आं दहाय बुंनाय बायदि आं दा श'रुमाव सहैबाय TVS श'रुमाव दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय TVS गेटआवहाय मा लिरनाय दङ DJ TVS बे जाहैबाय TVS RTR Apache 160 बेखौनो दा रिभिल खालामगोन नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दसे उनावनो 4 3 2 1 go Apache 164 version बेखौ दा केकखौ हानो थांगासिनो दङ समायरा तो बाइकआ बेनो Apache 160 बे 4 version बेखौहाय आं दा टेस्ट राइड खालामनो नागिरदों दहाय मोनसे जायखौनाखि रिभिल खालामबाय एखे बाइकआनो खिन्थु कालारा दस्रा नोंथांमोननो दा आं रिभिउ होगासिनो दं बेखौ सालायनानै सोना लानि साबि ओमफ्राय गाखोनो र' नोंथांमोना एंगोलखौ नाय केमेरानिखौहाय जाबाय जानांगौ सना मोजां दे लाना खानि गारिखौहाय थिगैनो दं पिकआपआ मोजां आवाजआ बरिया खिन्थु चलो लेट्स गो 5 गियार हे बेखौ थिक खालामागौमोन जेबो नङा टेस्ट राइडआवहाय जेबो नङा बियो गारियाथ' बिराद स्मुथलै कम्फर्टबो नै माबा एसे हेन्डेलाबो गाहायद्राय नङा बेलेग बाइकफोर बायदि नै गारि गोदानसो नाम थानो नागिर बांद्राय गंनाय जाया आरो एसे गोजौ मोनो मोजां थिग दं गारिया ओइ साइड दो भाई नया गारि है वाह बेबायदि जानांगौ नै बाइक गोदाननि टेस्ट राइडआ एसे दस्रा स्टाइलनि जायो ना नों ओरै गिदिंनायसै होमब्ला नोंखौ बादगोन ओरैहाय हगारलाय लामाया हगारलाय ओइ आंखोल साइड दे दो हम नया गारि लेके आया है कलेजावसो सिख्लाफोर नायखानायसो रा गारि गोदानजोंहाय नुदों दा नै गारि गोदान दे सनाफोर ओंखार लामाया हगारनो गारि गोदान सालायलाबो नायाब्रा माथो टेस्ट ड्राइभआ महाय सफैगौ लोगोफोर दलाइगाव दङ नै आं बे बाइकनि फिचार्सफोरखौ नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ आरो बे बाइकआव मा दङ मा गैया स' ओरैबायदि जागोन बेनि लुक्सखौ नोंथांमोना खेबसे 360 डिग्री नायनानै लागोर बाइकआ बेबायदिनो ओमफ्राय नोंथांमोना बिनि जुदि फिचार्सफोरखौहाय मिथिनो लुबैथारबायब्ला नोंथांमोना खिन्थानो थांगासिनो दङ बेहाय गोबां चेन्जेस फैदों सिगांनिया बेबायदि नङामोन B3B माने भार्सन 3 आव आरो बे दानि फैनाया जाहैबाय भार्सन 4 नोंथांमोना नैबेनि रिभिउखौहाय दायो मिथिनानै लादो स' दिस इज निउ TVS Apache RTR 160 4V ओमफ्राय बिनि सासपेनसना जाहैबाय आपसाइड डाउन
बेखौ नायना लानि आपसाइड डाउन सासपेनसन बियो हो दा बुंनो थाङोब्ला बियो मा होनो इन्डियानि मोस्ट पावारफुल 160cc मटरसाइकेल आरो ने बाइक बे TVS RTR 160 आ दानिया फै बेनि की प्रडाक्ट्सफोरखौ जों नायना लानि मेजर आपडेट्स बेहाय मा दङ हो सिगांनि B3खौ गारनानैहाय बे B4आवहाय मा आपडेट दङ जों बेखौ नायना लानि नोंथांमोना बेखौ नुदों दा बे येलो कालार बे येलो कालारा जाहैबाय गोल्डन USD फ्रन्ट फर्क्स नो बियो USD सासपेनसन बे दानि फैनाया माने नैबायदि येलो सासपेनसन फैदों आरो सिगांनियाथ' व्हाइटमोन नोंथांमोना मिथिगौ बयबो ओमफ्राय बेखौ एसे स्टाइलिश माने मोजां नुयो आरो बेखौहाय येलोखौहाय नोंथांमोना मोनसे बुस्थुखौ नटिस खालाम बेनि ग्राफिक्सखौ नाय बेनि ग्राफिक्स डिजाइनफ्रा एसे आलादा जादों बे दंजोबो ग्राफिक्स होजोबनाय ओमफ्राय बेखौ नोङो मोनथाम कालाराव मोननो हागोन आरो बे कालारा जाबाय मोनसे मेट ब्लेक ओमफ्राय बे मोनसे नैबे दानि आं जायखौनाखि लाबोदों बे जाहैबाय पार्ल व्हाइट ओमफ्राय मोनसेया मा कालार ग्रेनाइट ग्रे बे श'रुमाव दङ नोंथांमोननो आं दाहाय देखायगोन स' नाउ लेट्स काम टु द स्टेन्डार्ड फिचार्स बेनि स्टेन्डार्ड फिचार्सफोरखौ नोंथांमोना खोनासंदो बे जाहैबाय बेस्ट इन सेगमेन्ट 17.55 माने 17.55 PS पावार नोंथांमोननो दहाय पिकआपखौ खिन्थाबोखाबाय माबायदि पिकआप जेब्लानाखि आं सालायबोदोंमोन समावहाय ओमफ्राय बियो जाहैबाय बेवहाय मोनथाम मड दङ स्पर्ट्स आर्बान एन्ड रेन मोनथाम मड दङ बे जाहैबाय नोंथाङा जेब्लानाखि की माने साबिखौ अन खालामो नोंथाङा बेहाय मडखौ चेन्ज खालामनो हायो हो बेखौ नायना लानि बेहाय मड जाबाय दा बेनि मोनथाम मडआ जाहैबाय दा नै आर्बान मडनाव दङ बियो रेन मड दं मोनसे अखा बोथोराव माबायदि सालायनो हागौ रेन मड मोनसेया दं जाहैबाय स्पर्ट्स मड जेब्ला नोङो रेसिंफोर बायदि सालायो होमब्ला नोंनि बे स्पर्ट्स मड बियो नों बेखौ मडखौहाय नोङो बेखौ थुनानै नोङो चेन्ज खालामनो हागोन आरो बेबायदि स' जों दायो बिनि एल' व्हिल्सआव नायगोन जों बेयो जाहैबाय एल' व्हिल्सआ रेड कालारनि नुदोंना उन सिगां बियो रेड कालाराव फैदों माने बेफोरजोंबो समायो जों माखासे बाइकफ्रावहाय एसे मडिफाइ खालामो जों व्हिलखौ एल' व्हिल्सखौहाय एसे समायहोनो थाखाय खिन्थु बेनिया दंफाखायो नैबे आरो ग्राफिक्स मोनगोन नोङो नैबेहाय एल' व्हिलावनो नैबे ग्राफिक्सखौ नोंथांमोना नुनो हागोन आरो बे जाहैबाय एक्सट्रा लुक्स माने समायनासिन खालामो बाइकखौहाय दा फैदो बेनि ब्रेक एन्ड क्लाच लिभार बे एडजास्टेबल नोंथांमोना नैबे ब्रेकआ एडजास्टेबल माने एडजास्टेबला ओरैबायदि बुस्थुआ नोङो गाहायाव गाखोनाय नांगौ ना एसे गोजौआव लाबोनो नोङो नैबेखौ एडजास्ट खालामनो हागोन आरो बेखौ खेवनानैहाय जेनेबा बेखौ एसे गाहायजों अननानै टाइट खालामफिननो हागोन नैबे टाइपनि आरो बेयो बेबायदिनो क्लाच केबोलाबो एडजास्टेबल बेखौ नायना ला नोंथांमोनानो नै दानि बे 4 भार्सनाव हरदों आरो बेखौहाय एडजास्टेबलखौहाय दानिया फैदो TVS स्मार्ट जनेट टेक्न'लजि विथ ब्लुटुथ कानेक्टिभिटि एन्ड भइस एसिस्ट नोंथांमोना नैबेहाय नुबाय थादों ब्लिंक जानाय मोनसे नुदों ना बे ब्लुटुथ नै बेयो ब्लिंक जागासिनो दङ बे डाइरेक्ट नोंथांनि मबाइलजोंहाय कानेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय भइस एसिस्ट दं बेहाय दाख्लैहाय TVSनि जेब्लानाखि स्कुटियाव नोंथांमोना आं खिन्थादोंमोन मा होनो ओरैहाय कल सामवान नों सासे मानसिनि नाम बुंनानैहाय जुदि नोङो कल बुङोब्लानो बे अट'मेटिक कल जागोन आरो दा नैबे फेसिलिटिया बे बाइकआवबो दङ नोंथांमोना बे बाइकआव मोननो हागोन ब्लुटुथजों लोगोसे कल खानायखौहाय दानिया फै एग्जस्टआ माबायदि नोंथांमोना नायगोन बेखौ खेबसे बेखौ नायना लानि एग्जस्टआ गोजौजों थांदों नालाय बे जाहैबाय बाल आप डाबल बायदि नुदों दा खिन्थु बे सिंगेलानो बे जाहैबाय बाल आप गोजौथिं थांदों बियो ओमफ्राय सिगनेचार नट दं बेहाय बुजिबाय दा थ' नोंथांमोना बिनि की फिचार्सखौ खोनासंनानै ला खेबसे बिनि इन्जिन पावार बियो 159.7 cc माने 160 RTR आपाचिनि सीसीआ ओमफ्राय बिनि हर्स पावारा जाबाय 17.55 PS ओमफ्राय बिनि टर्कआ दङ 14.73 Nm ओमफ्राय नोंथांमोना माइलेजनि खोथा जुदि रायज्लायोब्ला बेखौहाय होनाय बायदिब्ला 47.61 किल'मिटार पार लिटार नैबेखौ होदों आरो दा बेबायदिबो थाङा जानो हागौ खिन्थु बे बाइकआ 40नि खमावहाय होनाय नङा अथ'बा 40 लिटार पार किल'मिटार बेबायदि आरो दा नोंथांमोना सानदों बे बेसेबां केजिनि बाइक बिनि वेटआ जाहैबाय 146 केजि बेयो मोनसे मा होनो जेनेबा हाई सीसीनि बाइकफ्रा वेटआबो बारा जायो दा बियो गावनि सीसीजोंनो मिलायनाय हिसाबैहाय बिनि वेटआबो बेजोंनो थिग जादों 146 केजिनि बाइक बियो ओमफ्राय नोंथांमोना बेखौ खेबसे नायनानै ला डिस्क ब्रेकखौ नायोब्ला बेहाय नुदों नोंथांमोना नै फ्रन्ट डिस्क दङ बेवहाय आरो बेबायदिनो एखेहाय नोंथांमोना उनथिं नायोब्ला नैबेवहायबो डिस्क ब्रेकखौ मोनगोन अथ'बा बे बाइकआ जाहैबाय डाबल डिस्क ब्रेक दङ बुजिबाय दा
बिदिब्ला नोंथांमोनखौ आं श'रुमाव लांफिनगासिनो दङ श'रुमाव लांनानैहाय बेखौ बुकिं खालामनोब्ला एबा फाइनान्सआव लानोब्ला मा खालामनांगौ बेनि सिस्टेमखौ नोंथांमोना मिथिनानै लादो थ' दायो नोंथांमोनखौ बिदिब्ला आं श'रुमाव लानानै थांफिनगासिनो दङ बाइक गोदानाव थिखोनानैहाय साउन्डआ बरियालै खिन्थु ब्रुं ब्रुं मोजां खोनाथारोनो थिग दं साउन्डआ थिग दङ बिदि अफरनावसो सालायनांगौ गारि गोदानखौहाय थ' टेस्ट ड्राइभआ बेयावनो जाबाय लोगोफोर आं दा श'रुमाव फैफिनबाय नै ओइ र' नाया गारि ठकेगा क्या बे जाहैबाय TVS श'रुम गारिखौ थिखोफिननि थ' भिडिअ'आ बेबायदियावनो जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जोबनायनि सिगां नोंथांमोना बेनि प्राइसखौ खिन्थाहरनो स' नोंसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनि मा होनो बेनि श'रुमनि मानसिनो আপনি অলপ কৈ দিয়ক স্টার্টিং প্রাইস স্টার্টিং প্রাইস আপাচি USD এক্সোর প্রাইসটো হ'ব আপোনাৰ 1,40,990 रुपीस स्टार्टिं प्राइस RTR 160 ना itu ঠিক আছে थैंक इउ दा नोंथांमोना खोनाबाय दामा माबायदि प्राइसआ बेखौहाय नोंथांमोना ओरैबायदि खालामनो हागोन आं बेहाय गाहायाव होनाय नैबे डिटेल्स नाम्बारावहायनो खबर लानो हागोन sama Ira nice meeting you again ya bye bye aunty रोङो बर' रोङो nih apa oh sama Ira जाने sama dia দুজনে অলপ জানে so दिनैनि भिडिअ' एसेनोसै लोगोफोर बे श'रुमावनो दिनैनि भिडिअ'खौ एसेनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ फर वाचिं